बिरदाव मोसाहारि बिथां जाय बिथाङा जिसुया सुमफ्रामारि आदाखौहाय समाज सिबियारिखौ बखिदोंमोन बेनि फाइनाल लिस्टआ फैबाय। बेनि सोमोन्दै दिनैनि भिडिअ'आव सावरायगोन। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव रायजो राजाफोरनि फोथायनाया खम जालांबाय नामा, ना बिथांमोननि कन्ट्रिबिउसना खम जाबाय नामा, ना बिथांमोना बबेबा पलिटिकेल पार्टिनि उन खारफानानै गावसिनि मेन थांखिखौहाय बावलांबाय नामा, दिनै बेफोर गासिखौबो लानानै सुंद'यैब्लाबो सावरायगोन। हेलो एवरीवन, once again वेलकाम बैक टू द चैनल। दिनै गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' सावरायनांगौ बाथ्राया बेनो, जाय बिरदाव मोसाहारि बिथां जिसुया सुमफ्रामारि समाज सिबियारि बे आदाखौहाय जे मोनसे पलिटिकेल नोजोरजों बुंनानै बिथाङा पार्सनेलि एटेक खालामदोंमोन। पार्सनेलि एटेक खालामनाङा, राजनितिकआ राजनितिक थायो बुं होन, खिन्थु पार्सनेलि एटेकआ आलादा बुस्थु। दा दिनै बिथांनि पार्सनेल बेक्तियाबो लिस्ट ओंखारबाय, बिथाङा गभर्नमेन्ट साख्रि मावग्रा। दा बेखौ जिसुया सुमफ्रामारि आदाया, आं भिडिअ क्लिप्सखौ होबाय थाला, मिथिखासिगौ ससियेल मिडियायाव एक्टिभ थाग्रा आंनि जिबि ब्लग फेमिलि लोगोसे रायजो राजाफ्रा। दा बिथांखौ राजनितिकआव साख्रि गोनांथ' बिदिद्राय मोना, बिबान लानानै बेफोरबायदि ससियेल मिडियायाव राजनितिनि पके खोथा एभिडेन्सबो दंखायो। बिथांनि सायाव एक्सन लागोन, लानांगौबो, खारन बिस्रा जाहैबाय गभर्नमेन्टनि सुबुं, साख्रि मावग्रा मानसिफ्रा बेफोरनिफ्राय आन्दोआव थानांगौ आरो ओंखारोबा साख्रिखौ गार, बेफोरबायदि मोनसे इन्डिपेन्डेन्टलि आरो एक्सनआथ' लानांगौ। साख्रि गोनां सुबुङा बेफोरबायदि माखासे अपरचुनिटिफ्राव, माखासे सुबिदाफ्राव बाहागो लानो मोना। दा बेजों लोगोसे दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव फोथायनाया मानो खम जालांदों? बाथ्राया जाहैबाय, बरबारियाव थांनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्ला गुवाहाटियाव बरबारियाव बर' रायजो राजाफ्रा, जाय बर'आनोथ' होखारजायोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय थांदों, दिफेन बर' सार थांदों। दा बिथांमोनखौ माबायदि स्टेप लादों लाया आं बेखौ बुंनो थांला, नाथाय नुजाहैनानै जाबायदि साहस खोथा होबोदों, एसे एनै अनसुंथाइ होदों, जोबोद मोजां। नाथाय फैयै फैयै लागाथार बर'फ्रादि अयथासार खालामजाबोगासिनो दं, बेफोर मा खारनाव जादों, माब्रै जादों, बेखौ नोंथांमोन रायजो राजाफ्रा मिथिखासिगौ। आरो आन्दोआव थानाय नोंथांमोननि सिङाव थानाय नलेज दंब्ला कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर, दिनैनि समाव मानो बर'फ्रा आलाय आथानि खालामजागासिनो दं। दा बाथ्राया फैयै फैयै बै जेब्ला चिरां हा खुरखानाय जयन्त सारा एमएलएआ थानो होनाय जायगायाव थाहैनानै आलाय आफाय जानाय समावहाय जोंहा मस्ट टेलेन्टेड इएम, पावारफुल इएम फेरेंगा सारा बिथांमोनखौ बिपिएफनि दा बिदि खोथा बुंदों। दा दिनै सासे दैदेनगिरिया, रायजोनि सुख दुख नायसंग्रा सासे दैदेनगिरिया बबे खेथ्रआवहाय रायजो राजाफोरखौ नों बिपिएफ नों इउपिपिएल होननानै बासिनो हाखो? खैफोदनि समावबो बेबायदि बासियोब्ला बेबायदि दैदेनगिरिखौ नांगौ ना जोगारनांगौ? रायजो राजाफोर, बेखौ नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। बे समाव बड'लेण्ड इउनिभारसिटियाव भाइस चेन्सेलरखौ लाइस्राम लादु सिंहखौ होखारनायनि मोनसे आन्दलन दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलिदोंमोन। नाथाय बेवहाय एबसुआ बै होखारजानाय बर' रायजो राजाफोरनि सायाव जेबो कमेन्ट्स होआखै, मिडियानि गेजेरजों बुङाखै। आं दुलाराय बर' फरायसा आफादखौ दुखु मोननानै बुङाखै, बेयाव स्टेप बाय स्टेप दैदेनगिरिफोर फैयो, बिथांमोनखौसो बुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादाथ' नोंनिल' सोरनिबाल' नङा, जों बयनिबो। नाथाय अब्लालाय नों मानोथो गोसो गोरबोजों सापर्ट होआखै होननो हागौ। सापर्टआ बिदिजोंल' नङा, आफादारि माखासे खान्थिनि गेजेरजों, कनस्टिटिउसननि गेजेरजों बिथांमोना बर'फोरनि थाखाय मावनांगौ। जायफोर बे बिबानाव थानानै बेखौ दायथ' लादों, समायखेरा लाखायो, मावनांगौ। आरो फैयै फैयै फैनानै नैबे चिरांनि बे उदालगुरि
बेयावबो दाख्लै जानानै थांबाय दावराव, बेयावबो खुनु मोनसेबो कमेन्ट्स एबसुनिफ्राय गैया। दुलाराय बर' फरायसा आफादा बेनि सायावबो जेबो बुङाखै। तामुलपुर नोंनि सिक्सिडेल एरियायावहाय बर' रावखौ खोमोरनानै उनाव लिरबाय एसामिसखौ सिगाङाव, बेयावबो जेबो कमेन्ट्स जायाखै। दा दिनै बेफोरखौ नायनानै मानसिफ्रा, रायजो राजाफ्रा सानदों, बुंसोलायदों बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि उन ओंखारबाय नामा। ओंखायनो एबसुआ दिनैनि समाव हारिनि खैफोद समावबो कमेन्ट्स गैया, जेबो बुङा। दा बेखायनो आंनि बुंनांगौआ बेल'नो दिनै जे UPPL बा BPF पलिटिकेल पार्टियासो बेवहाय माखासे पलिटिकेल लाबालाबखौ नायनानै बुङालासिनो थानो हायो बा बुंनोबो हायो। एबसुआ बावहाय मा लाबालाब नायनांगौ दं। बर' हारिखौ आलाय आफाय जानाय समाव बासायनाय फंनै फंथाम राव, साहस होनाय, बुंनाय रावा, बर' हांखोखौ लिरनायाव रैखा खालामनाय राव बुंनायाव एबसुआ मा लस दं, मा लाब नांगौ, रायजो राजानि लाब जागोन, बेवहाय मानो निउट्रेल आफाद जानानै मानो बुंनो हायाखै, प्रश्नआ बे। दा बेखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव रायजो राजाफ्रा फोथायनाया खम जालांनो हमदों। एथ'ग्राब ओरैनो जेनेरेल जेबो नङा, खिन्थु खैफोदनि समाव बर' हारिनि उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि दिनावहाय हारिनि थामोनथाखौ लानानै आवगायबोनाय दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे दा बेबादि मानो सिनारि नुनो मोनखो, बेनि एन्सारखौ आंनि जिबि ब्लग फेमिलि आरो रायजो राजाफ्रा कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदों। स' दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।